आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि मिडिया बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं जासिग्रोबाय। बेनो दिनै जोंनि फैफिननायनि उद्देश्यआ बेनोदि जों दाख्लि बावैसो जोङो मास मोनब्रैसोनि सिगां जोङो सारकाम्पाजोंनो जोङो थांदोंमोन इउपिपिएल दिल्लीयाव। दा जों थांनानै जोङो नुबाय बिथांमोननि माखासे सरकारा दिनै मा पजिसनाव दिनै फैगासिनो दं। जों बेखौ जों गोथौ सिन्था खालामनानै जों दा हमनो हानानै जों दा फिर जोङो फुराना जोंनि जे बिपिएफ सरकारावनो जों दा फैफिनबाय। खारन जोङो नुदों बिथांमोना जोंनि नुनायाव माखासे बिसोरनि आदर्शफोरखौ जोङो एसे जों हमनो हादों। खारन बिसोरो जाहैबाय जों बेखौनो बुंगोन गोदान मानसिफोर थाङोब्ला बिथांमोननि आदर्शरा बिराद गेप्स जायो आरो माने गोदान मानसिफोरजों बिसोरो माने माबा होनो नागिरा खालामो आरो दा बेफोरखौ जों नुदों। बिदिनो जोङो माखासे बहुत सिन्था धारना खालामनानै दिनै जोङो थांनाय माबायाव जोङो बे प्राइमारिनिफ्राय माखासे बहुत मानसिफ्रा एसे थांदोंमोन। दा बेनिफ्राय किसुमाना मास मोनसेनि उनावनो सोरबाया फैफिनबाय। माखासे बिसिनि आदर्श बा माखासे माबाफोरखौ सरकार माखासे सलायनायखौ मोजां मोनैनि थाखाय बिथांमोना फैफिनबाय। आरो दाख्लै जोंनि सान्थिफुराव जोंहा बहुत माबा गेदारिं जादों। बाहाय माखासे मानसिफ्रा थांबाय जोंजोंनो थांफानाय ज' जोंनि माखासे मासाब जानाय पार्टिया। दा आं सम आरो बोथोरनि एसे बेस्थ'आव आं बे समाव आं मासाब जाहैनो हायाखैमोन। आं दिनैहाय फैबाय। खारन आङो बुंनो थाङोबा बिपिएफ पार्टिनि थाखाय आङो गोदान नङा। खारन जोङो बहुद सिगांनिफ्रायनो जोङो बे बिपिएफ प्राइमारि थाइखाजरा प्राइमारिखौ जों गाबथानानै दोनबोनाय जोङो सलायबोनाय। बुंनो थाङोबा आंबो सासे बिपिएफ प्राइमारिनिनो भाइस प्रेसिडेन्ट आङो आजिलगे 16-17 बोसोर आं मावबोदों। पार्टि गठन जानायनिफ्रायनो आङो भाइस प्रेसिडेन्ट महराव इयुथआव आं दंबाय थायो आरो बेबायदि आं मावबोदोंमोन। दा हथातकरि आं दाख्लै माखासे माबा समजों जेन'बा माखासे माबाजों किसुमान माखासे माबानि थाखाय माने सानस्लाबनो हायैयाव आङो गावनि पार्टिखौ आङो एंगारनानै आङो बै गुबुन पार्टियाव आङो थांदोंमोन। दिनै आं बिसिनि माखासे माबाफोरखौ आं नुनानै दिनै फिर आङो आंनि फुराना पार्टियावनो आं दा फैफिनबाय। बेखिनियानो आंनि बुंनाया। दा दिनैनि दिनाव गोबां माने रायजो आरो इन्टेलेक्सुयेल बिथांमोना बुंबाय थादों बे इउपिपिएल दोलोआ बे 5 बोसोराव जेबो मावनो हायाखै आरो मावनो हायैजों लोब्बा लाखिनानै दिनै बिथांमोननि जेनाखि दोलो बे दोलोआ दिनै साइकेल बोराइफोर थल' थिंगिं जानायफोरबायदि जादों होननानै बुंबाय थादों। दा बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? बेथ' माने निस्सय नंगौ। बेथ' माने आं बुंनांगौ आंहा बाहाय जेबो गैया। बेखौथ' दिनै रायजो राजाफ्रानो समग्र रायजोफ्रानो दिनै बेखौ मिथिगौ आरो नुगासिनोबो दङ। नंगौना नङा बेखौथ' आं बुंनानै आंहा बेखौ लाब गैया नङा होमबा। दिनै बिथांमोना 5 बोसोर दिनै सरकार सलायदों। बिथांमोना जेबो मावाखै। बिथांमोननि मावनायखौ रायजो राजाफ्रासो खोन्थागोन नङा होमबा। आं बेखौ खोन्थानाय आंहा जेबो माबा गैया बास। थारैनो बिपिएफ दोलोआ सरकाराव फैगोन 100%? बे सियर 100%। खारन जोङो जेरावबो नुजोब्बाय जों गिदिंजोब्बाय खना खनला। जोंनि माखासे लोगोफ्राबो बुङो बोरै जाखो आदा बोरै जागोन बेखौ खबर लाहरबाय थायो। जों बुङो जेबो जाला भाइफोर, जेबो जाला। इउपिपिएल सरकारा फैदो, जों ज' फैनानै ज' खामानि मावनोसै बास। जों पार्टि प्रमद बर' बिथांनि जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति बे सान्थि सुक्तिनि गेजेरजों बिराद सान्थि फैबाय बुंबाय थादों। दा बिनि फारसे नोंथाङा मा बुंगोन? सान्थिथ' बहा सान्थि फैदों। दाथ' जोंनि नुनायावथ' असान्थिसो। माब्रै असान्थि होनोबा जोङो नायोब्ला जोङो असान्थिखौ नुदों। माब्रै नुदों होनोब्ला दिनै माखासे हमनानै ला मावनानै जाग्राफ्रा दिनै जेसेबांनाखि जोंनाव सिगांनि फुराना सरकारनि समाव जेसेबांनाखि माबा मोनसे डेभेलप माबा मोनसे फैदोंमोन, हमनानै ला एनरेगानिफ्राय बेफोरबायदि खामानिया दिनै गैला। दिनै पाब्लिकफ्रा बेफोरखौ मावनानैनो जथेस्थ' माबा मोनसे डेभेलपआव फैदोंमोन। जोंनि रायजो राजा जाम्बा जाम्बिफ्रा आइ आफाफ्रा दिनै बिथांमोनाबो बहुत खस्थ'। थिग बे आरो